हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो थांगासिनो दं आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो गोदान एप्लाइ माब्लानिफ्राय जागोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों जायफोर नोंथांमोना नैबे जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय निजुत मयना आसनि स्किमनि थाखाय निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै नोंथांमोना नेनानै दङ नोंथांमोना माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आं बिनि बागैबो दायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय नोंथांमोना गासिबो गिबियावनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बेखौनो खोन्थाहरनोसै जायफोर नोंथांमोननि नैबे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाया थाबथानानै दं जायफोर नोंथांमोननिया माने जायफोर थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाथ' मास मोननैल'सो बेबायदि मोननो हादोंमोन जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ दा नोंथांमोना बे जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय मोनफिननो हागोन जाहैबाय बे जोंहा कनफार्म जाखाबाय जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम दायो बेखौ फोरमायथि हरबाय जे नोंथांमोना जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय मोननो हासिगोन होननानै दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय दा बेनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन नोंथांमोननियाबोथ' थाबथाना दं नालाय दा नोंथांमोनाबो बे फैसाखौ माब्लानिफ्राय मोननो हागोननो सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय नैबे निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना मोनफिननो हागोन दा बे जाहैबाय फैसा मोनगोना दा बेनिफ्राय गोदान एप्लाइ माब्लानिफ्राय जागोन दा बेखौबो नोंथांमोना फारि फारि मिथिना लादो दा नोंथांमोना नैबे निजुत मयना आसनि दा बे स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनायाथ' जोंहा कलेजनिफ्रायसो फर्म होयो नङा होमबा निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनिनिया दा बेनिखायनो नैबे निजुत मयना आसनि स्किमनि जोंहा फर्मखौ कलेजनिफ्राय नोंथांमोना आगस्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा नोंथांमोननिसिम लास्ट डेटखौबो होनाय जाहैबाय जानो हागौ खोमा लास्ट डेटआ आगस्टनि जोबथा तारिखसिम थानो हागौ खोमा दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फर्मखौ कलेजनिफ्राय जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बादिबा 6 तारिख 7 तारिख आगस्टनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय निजुत मयना आसनिखौ दा बिनिफ्राय थिग बेबादिनो निजुत बाबु आसनि स्किमनि जा नोंथांमोना फर्मखौ मोननो हागोन कलेजनिफ्राय दा बेखौबो नोंथांमोना 6 तारिख 7 तारिखनिफ्राय मोननो हागोन जाहैबाय आगस्टनि दा बिनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया जागायजेनगोन जेनेबा नोंथांमोना फर्मखौ कलेजनिफ्राय 6 तारिख 7 तारिखनिफ्राय मोननो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय समखौ मोननो हागोन आं बेखौ सानदों आगस्टनि 30 तारिख नङाबा जायखिजाया बेफोर तारिखहालागै लास्ट डेटआ जाहैगोन बायदिखौ आं मोनदों आरो दा जिखियानो जाया मानो जोंहा एप्लाइआ जानो थांगासिनो दं नैबे आगस्ट मासनिफ्राय दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय फैसाखौ माब्ला मोननो हागोन ओरैनोथ' जेनेबा सेप्तेम्बरनिफ्राय फैसाखौ होगोन होनना बुंदों जायफोर बिथांमोना थाबथाना थानाय दा बिनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनायाबोथ' जोंहा आगस्टनि 6 तारिख 7 तारिखनिफ्राय जासिगोन नालाय निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनिनिया दा बेनिखायनो नोंथांमोनाबो आसा दं आरो सेप्तेम्बरनिफ्राय फैसाखौ मोननो हागोन बायदि जुदि नोंथांमोना सेप्तेम्बरनिफ्राय मोनाबाबो जायफोर गोदान एप्लाइ खालामगोन दा नोंथांमोना एसे उनाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नाथायबा जायफोर नोंथांमोननिया फैसा सोनाया बन्द' जानानै दं एबा थाबथानानै दङ माने बाजेट लायैनि थाखायनो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायाखैमोन नालाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एसे सिगाङाव एसे मोननायमोन दा नोंथांमोना सेप्तेम्बर मासनिफ्राय 100% मोननो हाखासिगोन दा बेथ' जाहैबाय बाथ्राया दा बिनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया माब्ला जागोन दा बे जिबन प्रेरणा स्किमनि गोदान एप्लाइनि बागैथ' मोजां मिथिना मोननो हानाय जायाखै दा बिनि बागै बिथाङा आगस्टआव एप्लाइ जागोन बेबादिथ' खोथाखौ मोजाङै फिक्सडै बुङाखै सिगाङाव नायनो थाङोबाथ' जोंहा सिगाङाव माबायावसो जादोंमोन नभेम्बर मासनि 30 तारिखसिम जोंहा लास्ट डेटमोन थांनाय बोसोरनिया दा बिनिखायनो देग्लायनिखौ आं सानदों इसेबां नभेम्बर माससिमहालागै थानाय नङा बायदि मोनदों आगस्टआवनो जुदि जायोबा मोजां जागौमोन दा बिनिखायनो नोंथांमोना एसे साननैसो नेनांसिगोन दे फिक्स जानो थाखाय नैबे जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनो थाखाय जायफोर ग्रेजुवेसन पास जानाय नोंथांमोना देग्लाय बोसोराव दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय एसे समखौ नेनो नांसिगोन आगस्ट मासनिफ्रायनो जागोन बायदिखौ आं मोनलायलांदों आरो नैबे जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनायखौबो मानो होनोबा निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि स्किमनियाबो जोंहा एप्लाइ खालामनाया आगस्टआवनो जाजोबगोन नालाय दा बिनिखायनो जिबन प्रेरणा स्किमनिखौबो आं सानदों आगस्ट मासनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन बायदिखौ मानो होनोबा नोंथांमोना अनलाइनसो एप्लाइ खालामनांगौ नालाय नैबे
निजुत मयना निजुत बाबु आसनिया जोंहा अफलाइन एप्लाइ दा बिनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमा जोंहा अनलाइन एप्लाइ जायो दा बे अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनावबो नोंथांमोना माखासे माने प्रिन्ट आउट जा नोंथांमोना डकुमेन्ट्स मोननो हायो दा बेखौ नोंथांमोना कलेजाव साबमिट खालामना होनो नांगौ आरो ओरैनो एप्लाइखौथ' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो नांगौ बे बाथ्राया दा आगस्ट मासनिफ्रायनो जागोना एसे आसाया खम माने चान्सबो दङ जुदि जायाबाबो नैबे अक्ट'बर नभेम्बराव जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आरो दा बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आरो नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोखाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना इलिजिबल निजुत बाबु आसनि निजुत मयना आसनि बिनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय जायफोर नोंथांमोना इलिजिबल ना दा नोंथांमोना फैसाखौबो मोननो हागोन आधारा लिंक थाबासो नोंनिया आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जाथारनांगोन दा बेनिखायनो एप्लाइ खालामनायाथ' मिथिखाबाय नोंथांमोना आगस्टनिफ्राय जासिगोन होननानै दा बेखौ मिथिखानानै जुदि नोंथांमोननिया दिनैसिमबो जुदि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा गोख्रैनो गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव नोंथांमोना थांनानै लिंक खालामनानै लाहैखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नैबे निजुत बाबुनि जायफोर एप्लाइ खालामगोन नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो जायफोर निजुत मयना स्किमनि थाखाय एप्लाइ खालामगोन नोंथांमोना जाहाथे फैसाखौ मोननो हायो जायफोर जिबन प्रेरणा स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामगोन जाहाथे नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो मानो होनोबा गोबाङानो फैसाखौ मोननो हायाखै आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जायैनि थाखायनो गोबांनियानो आं माने गोबांनिखौनो बेबायदि नुनो मोननाय जादों गोबांनो नोंथांमोना आंनिसिम खोन्थाहरदों फैसाखौ बेबायदि मोनाखै होननानै नाथायबा आं माखासे सोंथि सोंहरनायाव जेरै आधार कार्डआ नोंनिया बेंक एकाउन्टजों लिंक गैयामोन बेबायदि सोंहरनायाव माने लिंकआनो गैयामोन बेबायदि होननानै आं मिथिना मोननो हानाय जादों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाग्रोथारबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना नैबे जिबन प्रेरणा स्किम निजुत मयना स्किम निजुत बाबु आसनि स्किम दा बेफोर स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दानिया बेबायदिनो गोजोन खोन्थाहरनाय जाबाय दानिया गासिबो नोंथांमोना कमेन्ट खालामदो नोंथांमोना सोर बबे स्किमनि थाखाय एलिजिबल जानानै दङ एप्लाइ खालामनो नागिरदों मानो होनोबा आं एसेयावनो नोंथांमोननिसिम फर्मखौ बोरै फिलआप खालामनांगौ बिनि बागैबो भिडिअ खालामना खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना फर्मफोरखौ मोजां फिलआप खालामनो हायो निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनिखौ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा आं बुंखाबायसै भिडिअखौ मोक्सआव कमेन्ट खालामदो होननानै आरो बे भिडिअखौ नोंथांमोना लोगोफोरनो गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो लोगोफ्रानो नैबे माखासे आपडेटनि बागै मिथिना मोननो हायो एप्लाइफोरनि बागै दा बेखिनियानोमोन गोजोन्थों